मेरा वीडियो ना नाच होने पैसा फुल वीडियो नाच होने सब्सक्राइब खजे चैनल ना लाइक खजे शेयर खजे कमेंट में खा देता हेलो तम खायसा कौन खाया हावा खाना गार रहा हूँ नाच हूँ माइ जैसा खा सखा तामुई ओ माचे को बुतिया बो साव वैसे से वैसे माचे फुंगो हिसाब ले पूरी सखा बुति सखा बुफ्रा सानाय सा माय आं फुंग सायो पासु सिसकालाबो माय बारां का नोनो जलि खपिया आं तामो नि दिपि बरम ब्रै रगाबा ब्रो मिन दिपिवा बरम ब्रै हिनो दिबियो ए हट बा फानिनि थामबेल थाइमा सलासा बुजा खाय नि दिपि ब्रैनि फटो रिया दा बनि ब्रै दा बबो नि दिपि दिजन दंमोन नि थामबेल खालामो आं नोबा थामबेल सानसा थाब्रामा रि प्रफाइल चेक खालामनाय दिननि गाहाम गायै आसा आंनो हामजो प्रपोज खायदे हिटमासे नोंगा रातिंगो ना हाय अमा गेलनि आं थामबेल खायमासि यूट्यूब थामबेल ना बागै अरफ्रो तमा मुसु कवरसु होनोबा मुसु खन्थ आं मानो मुसु ना हिनहिनजे हा गागा नोंवा यूट्यूब तिया कसो खामले खोनागारे तमा आंबो यूट्यूब थामबेल ना बागैसे अमा गेलनि भिडिअ दाना बागैसे आंनोके थामबेल खालामो आंबो बोरै थामबेल खालामबा आंखौ थामबेल लखनै नुगिया आरो आं सुदु बुरैनि मोखां सिमे नुगवा सुनो फानिनि आं थामबेल खालामाता बुरा फानिनि थामबेल खालामबाङाबा आं सायमाना कयाबले आं रिटन हताबो आं मिन बुरैनि गोबा नों रिसनाय बिले फानि गैतै लांनो तंरे आंनो फटो रहरनोबो बर फानि र मुं तंखबो फानिया बिले एकदम बुरै नायथका हामा बकना केंगा गाय ते लेबिस्टि फुल जा एकदम क्यूट दं वासना बुया आइसनि दिपि नो गुंगा तांखाय हिनो तंरे आंनो रहरन आं थामबेल खालामो आं ना बुरै बायदि सलितं इको आनिका थामबेल खालामजा माजि इहे आं तांनाय मैया माजि इहे आं तांनाय मैया माजि नाय मैया माजिबा आवास मिसि सादे नङा बुरै बायदि सलितं इको नाय नाय फटो रहका इहे नों साना बा बुरै बायदि सलि जातं आसुना और के बानी बुरियाबो इंग्लिश मैन ना इहे ना बुरै बायदि सलि जातं आसुन सादे सलियो सलि खांगा बा तंनि ताबा बायनो सलि खांगा बा आं बाय लाइनिं ना दहिन संमसे हाय आं थामबेल सामो इको नाजे हाय मा लाखानि नि बुरै सायमा गागाय मबा तालाक सलासिब्ला ने कागे गो दिजगान नों किरो आं बिसास खाया बुयासो यूट्यूब रग हानि बुरै फटो बाय थामबेल खारि बुरै तमनि आव बिम बुरै mang बाखना सायमी आबिल बुरै दा आं दा तंनिया तो उं फानमानो आबा सायमाना कय बुनिखाय आंबा थामबेल बुरै तंलसा किसा फानि है रे थामेल होनैनो बुनु गया आं सुदु बुरै सिमिसिन नगो आतगा नायथगो बुरै आसगा नायथगो पुरा सायला पुरै इको ना तंरे आंखा बर हागे पपुलार रंग मुंगेरा हनो थामबेल बाय हना रापुर बन यूट्यूब नना पपुल खाइरवन तावाना दे आंना अब ठीके सागरि नाबा निन बुरै जाना तामा आन बुरैयो निनि बुस बुरैयाबो पा नायथंमानि बोखनायबा कुफुल कालार सिरि जाबा बुरै इको ना पुजा पुआ हासुं दंले यूट्यूबर पुआ कासो नायथोसो निन बुरै इंग्लिश मैन अपने खाइलनुखा मुस्कै व्यूज रोमान पर आंका सिंया आउ नुखा ठीक न नुखा तबता आनका थामबेल ना बागै छामा सबो इहे आं सायमानाबो थामेल न ठीक न हायबानाबो निनो बुसु बुरै
बहर पातला अरे बखर पातलायो मा खजां मा बोला बोर हायबो अरे ता मुनि दंखबा नङाबो दिपिनि न या सांताय बिसासखौ खायलांलियो ने बोरै या होनै अ दिपिनर न खायतो दिपिबो ता फा जिनफोन दिपिबो रैजमनता akon दिपिनर दे जा बिसास खाया ने बोरै नाबो आवला नो चिन्ता नांदो तो दिपिनिबो आ दिपिनाबो ने बुसु बोरै आबो ने नंगौ ता मुनि ला बिसि Tama. Dipini ni beri ni foto se hada na ang. Pakai tomen jadi rog siri di situ nung ma. Amlan trek di kai dong lah ha. Angawan di situ ba. Orslok. Orslok nung trek di kai dong lah ha. Sudah yang kai dia. Apa sih dipisian kai saya kubunya. Tapi bisa kaya. Pirang kayo. Tahu itu mana cong ni. Dah kan hambai. Tomin baca ni. Dipisian kaya apa ke hambai. Pirang kaya baru kubu jas kaya hambai.